हेल' लोगोफोर दिनै 20 नभेम्बर आरो बे 20 नभेम्बरनि फुंनि समाव नोंथांमोननो माखासे गोनां रादाब शेयार खालामना होनो नागिरदों आरो बेजों लोगोसे बाहाय नुनो मोननाय जागोन कारेन्ट एफेयार्सनि थाखाय नोंथांमोननि सुबिदा दङ PDF फाइल मोनगोन बेयाव डिसक्रिपसनाव लिंक दं दा फैदो फारि फारि नायलांग्रो दिनै निउस एबा खौरांफोरनि गेजेराव मा मा दङ फार्स्टआव नुनो मोननाय जागोन दा बावैसो दाजानाय बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएशन मुंनि जेनाखि आफाद दा बेनि गुबै थांखिखौ बिथांमोना मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंफोरना होदों दि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायानो बिथांमोननि गाहाय थांखि होनदों आरो बेखायनो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बे आफादा थोंजोङैनो इउपिपिएल राजखान्थियारि हान्जाखौ मदद खालामगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दा बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन अदेबानि बाहाय थानाय जेसेबांनाखि खौरां दं बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै चेक खालामनो हाजोबगोन बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा बैसो जानायखाय एबा बोरायनायखाय साननायफोरा सोलायलांबाय होनदों आरो बेखायनो बिथांनि गोलाव जिउमानि थाखाय आं इसोरनाव आर'ज गाबो बे बाथ्राखौ प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों बृहस्पतिबारखालि बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव बिटिसिआव आंखौ जाहा-थाहा खोथा बुंनानै गन्दगल खालामनो दासान हिमन्त बिथाङा दिसपुराव मा दादागिरि खालामबाय था आरो बिटिसिआव खिन्थु बेबादि सोलिनाय नङा बेबादि बाथ्राखौ बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों बुंदों बिस्तिबारखालि हाग्रामा महिलारि बिथाङा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4आव हिमन्त बिश्व शर्माया नांगोला सोलिया ट्रेक्टरासो सोलिसिगोन बुंनाय बाथ्राया थोंजोङैनो इउपिपिएलनो भट हो होननायसो जादों हिमन्तआ बिटिसिआव ट्राइबेल नङैफोरनो हा फाट्टा होनोबो हाया बेखौ लानानै बिथाङा राजखान्थिसो खालामगासिनो दङ मानो होनबा बेखौ खालामनांगौबा भारतनि 6 सिडिउलनि खान्थिफोरखौ बोखारनांगोन बेयो गावनि लाबनि थाखायल' बे बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ लाखिदों जिएसपि एबा गण सुरक्षा पार्टिनि बिजाथि धनसाम दास बिथाङा दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5 बिपिएफ आरो बिजेपिआ अफिसियेलि एलियेन्स बा लोगो जानायखौ सिफायाखै नाथाय बेयावनो हिमन्त बिफाङा बिपिएफखौ सुथुरबादि बानायबाय दा बे इनाय जादों आरो बिटिसिनि बिसायख'थिखौ मोननै खोलोब खुंनायाबो बिथांनिनो खायदा मोनसे दा बे बाथ्राखौ अनजालि दैमारि बिथाङा बिस्तिबारखालि बुंदों दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा कारेन्ट एफेयार्स एबा हादोरारि आरो मुलुगनाङारि खौरांफोर बिनि गेजेराव दङ मा नोंथांमोना नुगोन इसर' एबा इण्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन दा बियो क्रिउलेस गगनयान फ्लाइट लन्च खालामगोन होनदों 2021 मायथाइयाव मा होनदों क्रिउ गैयालासेनो फ्लाइट सालायनो हानाय मोनसे बिथांखि लादों आरो बेखौ बिथांमोना 2021 मायथाइयाव लन्च खालामगोन होनदों 2020आवनो खालामनायनि खोथा बुंदों नाथाय कभिड-19 थाखाय बिथांमोना खालामनो हानाय जायाखिसै होनदों आरो बियो फार्स्ट स्टेप जागोन बेनिफ्राय सेकेन्ड स्टेपखौ 2022 दा बेयावहाय बिथांमोना लन्च खालामबावगोन होनदों एखेखौनो क्रिउलेसखौनो दा बेखौ लादों इसर'आ बेनिफ्राय दङ नाम्बार 2 प्राइम मिनिस्टार स्ट्रीट भेन्डर्स आत्मा निर्भार निधि स्किम बेखौ जिहेतु आत्मनिर्भार स्किम होननानै बुङो सुंद'यै दा बे स्किमआव मिरु सोरखारा गासै 14,34,000 लन सेंसन फोसावबावबाय दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव गोमालांनो हमनाय गुफुर जिराफनि देहायाव GPS एबा ग्लबेल पजिशनिं सिस्टेम लगायनानै दोनफानाय जाबाय होनदों मानो होनबा थांनाय 2017 मायथाइयाव संदांनानै मोननो हानाय माथाम गुफुर जिराफफोरनि गेजेराव मानैखौ बुथारखोमाबाय होनदों बेखायनो दा मासेल'सै दा बेखायनो बेखौ थांनाय 8 नभेम्बर खालि नर्थ इस्ट केनियानि गरिसा हादोराव बे हाबाखौ मावनाय जादों आरो दा बे गुफुर जिराफआ गरिसा हादोरावनो दङ नर्थ इस्ट केनियानि गरिसा हादोरावनो दासिमबो दङ बे गुफुर जिराफआ आरो बे मासेल' दा बिनि सायाव GPS लागायनानै दोननाय जाबाय होनदों जाहाथे रावबो बेखौ बुथारखोमानो हाया मानो होनबा जिब संरैखा खालामनायनि गोनांथि दङ नाम्बार 4आव दङ भारत बाय'टेकजों दिहुनजानाय कभिड-19 भेक्सिन कभाक्सिन मुंनि जेनाखि दिहुनजानाय बेखौ फेज 3 ट्रायलखौ दिनैजाय हारियाना रायजोआव जागायजेनगोन हारियाना रायजोनिफ्राय बेनि ट्रायल खालामनायखौ जागायजेनगोन होनदों थार्ड फेज जागोन बियो मा होनदों कभाक्सिन जेनाखि कभिड-19 भेक्सिन भारतजों दिहुनजानाय दा बे आरो बेखौ फ्राय दान मोननैनि गेजेरावनो साक्सेस जायोबा मोननो हानाय जागोन होनदों पाब्लिकफ्रा आरो बेखौ हारियानानि हेल्थ मिनिस्टार अनिल भिज बिथाङा बुंथिनानै होदों दा बे कभाक्सिनखौ दिहुननायाव बबे कम्पानिया हेफाजाब होदों होनबा भारत बाय'टेक बेखौ नोंथांमोना सिगांनि कारेन्ट एफेयार्सआवबो मोनखाबाय
नाम्बार 5 दङ 19 नभेम्बरा आगुनि गाहाय मन्थ्रि इन्दिरा गान्धीनि 103थि बार्थ एनिभार्सारिमोन 103rd बार्थ एनिभार्सारि। बेयाव बिथांनि जोनोम सानखौ मैया एबा 19 नभेम्बर खालि गाजा गोमजायै फालिनाय जादों। दा मिथिनो गोनाङा जादों बिथाङा भारतनि गिबि आइजो गाहाय मन्थ्रिमोन, फार्स्ट वमेन प्राइम मिनिस्टार। बेनिफ्राय बिथाङा गिबिसिन गाहाय मन्थ्रि जवाहरलाल नेहुरुनि फिसाजो आरो बिथाङा 1966 निफ्राय 1977 सिम जादों खेबसे आरो बिनि उनावहाय 1980 निफ्राय 84 सिम गाहाय मन्थ्रि जादोंमोन। नाम्बार 6 19 नभेम्बरखौ वर्ल्ड टयलेट डे हिसाबै फालिनाय जायो होनदों आरो देग्लायबो बे वर्ल्ड टयलेट डेखौ फालिदों आरो देग्लायनि जेनाखि 2020नि वर्ल्ड टयलेट डेनि थिममोन बे थिमखौ गोसोआव लानांगोन, बे जाबाय सास्टेनेबल सेनिटेसन एन्ड क्लाइमेट चेन्ज बेमोन। बेनिफ्राय नाम्बार 7आव दङ इउनियन एडुकेसन मिनिस्टार रमेश पक्रियाल बिथाङा भार्चुवेलि लन्च खालामबाय होनदों लीलावती एवार्ड 2020। लीलावती एवार्ड 2020खौ बिथांमोनहा इउनियन एडुकेसन मिनिस्टार रमेश पक्रियाल बिथाङा 2020 मायथाइनिफ्राय स्टार्ट खालामबाय। दा बे लीलावती एवार्डखौ आइजोफोरनि एम्पावारमेन्टनि थाखाय, वमेन एम्पावारमेन्टनि थाखाय बेखौ होनाय जागोन होनदों आरो बेखौ अल इन्डिया काउन्सिल फर टेक्निकेल इडुकेसननि थ्रुयै होनाय जागोन होनदों। लीलावती एवार्ड 2020 बेखौ इउनियन एडुकेसन मिनिस्टार रमेश पक्रियाल बिथाङा लन्च खालामदों आरो बेखौ अल इन्डिया काउन्सिल फर टेक्निकेल इडुकेसननि थ्रुयै होनाय जागोन। बेनि थिमा एबा अबजेक्टिभ्स बा एमआ जादों वमेन एम्पावारमेन्ट। नाम्बार 8 दङ रिपर्टिं इन्डिया माइ 70 इयार्स जर्नी एज ए जार्नालिस्ट मुंनि मोनसे बिजाब बेखेवदों बिथां जार्नालिस्ट गेदेमा प्रेम प्रकाश बिथाङा आरो बे प्रेम प्रकाश बिथाङा गावनो सासे जार्नालिस्टखा ANI निउसनि एब्ला एसियान निउस इन्टारनेसनेल बे मोनसे जेनाखि निउस चेनेल दङ बे निउस चेनेलनिनो बिथाङा चेयारमेन आरो बे चेयारमेन बिथां प्रेम प्रकाशानो रिपर्टिं इन्डिया माइ 70 इयार्स जर्नी एज ए जार्नालिस्ट मुंनि बिजाब लिरदों आरो। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 9आव बयबो सिनायगौ एक्टर सनु सुद। दा बे सनु सुद बिथाङा इलेक्सन कमिसन अफ इन्डियाजों पान्जाब स्टेटनि आइकन हिसाबै सायख'जानो होनदों। बियो जोबोद मुंदांखा आरो बेयो फैनोबो हागौ, गोनांथार मोनफ्रोमबो एग्जामनि थाखाय। सनु सुदआ दा सुपारलेटिभ्स बायदि जानानै दङ जोंनाव सुपारमेन बायदि जोंनि भारत हादराव। दा बेयाव सनु सुद बिथांखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डिया पान्जाब स्टेटनि आइकन हिसाबै सायख'नाय जादों होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 10 एबा लास्टआव भारतनि क्रिकेटार सुदीप त्यागी बिथांखौ क्रिकेटनिफ्राय रिटायार्ड लासिगोन होननानै फोसावनाय जाबाय। जायखिजाया क्रिकेट टीमनिफ्रायनो बिथाङा ओंखारनाय जासिगोन सुदीप त्यागी बिथाङा आरो बिथाङा उत्तर प्रदेशनिमोन आरो बिथाङा सिगाङाव चेन्नाइ सुपार किं आरो सानराइजार हायद्राबाद बे मोननै टीमजों गेलेदोंमोन। दा बेनिफ्राय दा बिथाङा आजिरा लासिगोन होनदों। दा बेखिनि दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।